बेया बरा साजायदो सुपार नुगोन दा बेया बरा नुगोन इथिं गासैखौबो गिदिंनानै ओमफ्राय नायनिथिं थ' उनथिं फैनायनि जों फैबाय दा हाबनायाव हाबबायमोन दानि ओमफ्राय जों दा थांसै थ' थांसै गाइस नैथिं दा थांसै हेलौ गाइस रायजो राजा नोंथांमोन खुलुमहरबाय नोंसोरखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय आं दा थांनो नागिरदों मोनसे जायगायाव खृष्टानफोरनि फुजा जादों माने ख्रिस्टआव चार्च जादों जात्रि माने खृष्टान चार्च जात्रि जादों बेयाव थांनो नागिरदों आङो दा आं गप्र सप्र हरथ' जाबाय गप्र नुनाय नङा खोमा होमबाबो गप्र'दो नायनोसै भिडिअ खालामबा खालामनोसै खालामनो हायाबा मा जायो नायनोसै आरोना थ' गाइस नोंथांमोना नायलांबाय थादो आंनि भिडिअखौ बिदिनो नुबाय थागोन कर्नाटकनि चार्चफोरा माबायदि मोजाङानो दा आं हेलमेटबो लाबाय ससे लाइट दङ खोमा लाइटखौ थानायफोराव मोजां नुगोन आरोना दा आंनि बाइकआ बैयाव दङ थ' गाइसमोन भिडिअखौ मोजां नुदोंबा साबसक्राइब खालाम लाइक खालाम शेयार खालाम थ' थौदो बिदिबा थांबाय थानोसै थ' आंनिया बेयावनो दोङो थ' बाइकआबो थ' गाइसमोन आंनिया बाइकआनिया नियावनो दोङो बाइकआनिया नोंथांमोना नुनो हाबाय बाइकखौ हरनि गेजेराव हरबाबो बाइकखौ खिथिनोसै नि आं नामबो लिरबाय नियाव गानजा फाग्ला बड' ब्लग बे हिन्दी चेनेलनि गानजा फाग्ला बड' ब्लगआ थ' गाइसमोन नि आथिंबो दोङो गानजा फाग्ला बड'बा गिलायलांदो बाला हर गेजेर थ' गाइसमोन नोंथांमोना बेबायदि नुबाय जानो हागौ थ' हर जाबाय थ' थौदो गाइसमोन साबिसोनसै आं नियानियाव साबिखौ लक खालामलायदोंमोन थ' खुलिबाय आङो थ' गाइसमोन हर जाजोब्बाय थ' थौदो बिदिब्ला गाइसमोन थ' लांसै गासिनो तामान गारिफोर जाम जादों गारिफोर तामान जाम दोङो थ' गाइसमोन वाव नाइस क्या ब्यूटीफुल साजायदो तामान साजायदो वाव नाइस क्रिश वाव गाइसमोन मोजांखौनो नुदो बाइक दोननाय जायगा सिङाव दोनगोन थ' गाइसमोन बाइकखौ दोननो जायगासो बाइक दोननाय जायगा ओइ दिहुनसिगोन ओमफ्राय दिहुनबा आं बेयाव दोनसै जायगाखौ बेबायदि नुगोन थ' गाइसमोन मोजांखौनो नुदो दा हाबनोसै दा आङो थ' गाइसमोन थांबाय थादो निया नायनो फैबाय आङो फैबाय हाबबाय थ' तामान डेन्जार जादों सुपार नांदो मोजां नांदो निया थ' गाइसमोन थांबाय थादो इन्टारेस्ट नांदो फैनानै मोजां नांदो एसेबाव एसे मोजां नांदो फैनानै तामान इन्टारेस्ट जादों वाव बरिया बानायदो थ' गाइसमोन थ' निया गाइसमोन नुबाय दा माबायदि बानायदो सुपार बानायदो तामान मोजां मोनदो वाव सुपार मेरि क्रिसमासनि हेपि जानुवारिनि थ' गाइसमोन दावबाय थादो बिदिब्ला थ' गाइसमोन तामान इन्टारेस्ट नांदो थ' इथिं कारबो लाखिदो थ' गाइसमोननिया क्रिसआ तामान गोदोरानो बेया गोदोर थ' गाइसमोन बेया गोदोर नुदो निया तामान गोदोर सुपार नुदो आरोना गाइसमोननिया मा नुदो न'खाय फैनानै फिसा फिसा माबा मानसि नुदो निया तामान माबा मानसि नुदो निया थ' गाइसमोन गुफुर मानसि नुदो गाइसमोन खाट्रा नुदो फिसा फिसा मानसि थ' गाइसमोन बेबायदि नुगोन निया खाट्रा नुगोन बेबायदि क्रिसमासाव गोजौनि टेम्पोला तामान डेन्जार नायसा बानायसोलै थिंनिफ्राय बानाय नुगोन तामान मोजाङानो बेया बरा नुदो इन्टारेस्टिं बेया बरा नुदो सुपार नुदो बेया बरा नुदो थ' गाइसमोन नोंथांमोना बेबायदि नुगोन कर्नाटकआव थ' सुपारानो नुदो मोजां नुदो थ' गाइसमोन नायलांबाय थादो नोंथांमोना बिदिनो गाइसमोन सुपार मा फानदो निया सोरनोबा नांगौ गैया
taman style ka pop to guys man yani chima bai de saji dana nintangmuna birat mojang nugon kai satingna aro ichingna ya gijingnane taman mojang sajai den yani ko bebora sajai de singking mundo ro niya jabora sajai den ya naide nintangmuna bebora sajai de oh ini ya isa se mojang nuyo bedania to guys man ya mabaidi mojang sajaide bebora sajaide super nugon da bebora nugon iching gasikobo gidingnane frenia naid niching naiban jabai to guys man ya selfie lagasino ting selfie lagasino video lagasino kar lagasino to guys man boran doni niching to niya bebora sajana ande ni iching ai sigang lasinaide sigang lase bala sajainane bebora ande to guys man ya bala sajaina bebora ande neko bebora ante sindania krishni to bebaidi nugon ya nintangmuna to guys man bebora ande to ichingbo niya iching dengan iching mama deng gasibo michiarna jai michine michigo guys man ang bara michia kintu mama mana ikise isirbe ओमफ्राय बै लास्टआव बानायनानै थिंनायनि लास्टआव ना तो गाइस मोन बिदिनो नुबाय थागोन दा गासैखौबो तो जा बराबर नुदो तो इसान नुगोन गासैबो तो गाइस मोन बिया गोदोरानो नै क्रेसा गोजाना लासै नैनिफ्राय बिराद गोदोरानो थिं लाइट ओंखारबाय थादो नै पुरा मोजां होनदो तामान मोजां होनदो इन्टारेस्टिं होनदो तो चलो गाइस चलो तो जों थांनोसै थांनो ओंखारबाय जों दा थांनो नायदोबाय तो गाइस मान नैया लास्ट थांनोसै जों दा थांनो ओंखारबाय थांनो ओंखारनानै ओमफ्राय इथिं फैनायनि तो उनथिं फैनायनि जों फैबाय दा हाबनायाव हाबबायमोन दानि ओमफ्राय जों दा थांनोसै तो थांनोसै गाइस नैथिं दा थांनोसै जोङो गारि फैबावदो आरो दा पात्रा दामि दामि गारिया फैदो ओ गाइस मोन थांसै दा जोङो ओंखारबाय नैया नैथिंमोन दा जों दा ओंखारबाय तो गाइस थौदो जों दा थांनोसै दा इथिंनिया जोंना हरबो जाबाय मोनाबायबो तो गाइस मोन फै रुमाव मोनफैबाय आङो रुमाव उन्दुनोसै तो गाइस मोन भिडिअखौ मोजां नांदोंबा चेनेलखौ मोजां नांदोंबा साबस्क्राइब खालाम लाइक खालाम शेयार खालाम कमेन्ट खालाम तो गाइस मोन तो होमबा भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै तो भिडिअखौ बेखिनियावनो दोनसै नोंथांमोना नेक्स्ट भिडिअ लोगो मोनबावगोन आरो नोंथांमोनखौ बिदिब्ला टाटा बाय बाय जय बर' हारिनि जय हिन्द।